आदसा धोनिराम फैसा दंबा हरब्रा फैसा गैया नोंनाव होद हरब्रा गैमारालाय जिरो एकाउन्टसो होद नोंखौ बिसास मोनलाय लाङालां आयु मा दैनि रसगुल्ला दंलै बे रसगुल्ला नङा आंना फेना जिलासो समझ रहे हो ना असभ्य हट थां आच्छा सुदेम हा बे ट्रेनाथ' ओरै गोलाव फैदों ना ओं बे ट्रेना जुदि ओरै फैयोमोनबा जों थैजोबगौमोनथ' होद फाग्ला मा जानला मोनला खोथा बुङो आया नंगौथ' जों थैजोबगौमोन ना आच्छा सुदेम बुं राबननि खरा 10ता नों मिथिगौ ना औ मिथियो थ' मोनसे खोथा नों नटिस खालामदों नामा मा राबननि खर'आ 10ता बा औ बिनि खिथावबो 10ता जानांगोन मा उसुदा सोंनाय जाखो बेलाय नायहैथां नोङो हेलौ ओइ मा खालामदों दाबो ओंखाराखै नामा थाब नै जाबायानो जुथा गानगासिनो थांमारसै मा नोङो औ थांमारसै औलै थांमारसै नामा औ थांमारसै ओमफ्राय मा नोंलाय मा सिथाब नङालै थारमाने गाबोन नाम्बारखौ हरब्रा आं लोगो हमबाय थानि होद ओमफ्राय नों आंनि लोगो ना गार्लफ्रेन्ड सिखाव मानसि जागोनलै नों आंजों खुलुमबाय बयखौबो आंनि निउस चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दानिया जोंनि खाथियाव दङ HSLC नि टपार बिथाङा 6टा साबजेक्टआव लेटार लानानै पास खालामदों थ' जों बिथांनि एक्सपिरियेन्सखौ मिथिनो लुगैदों थ' बिदिबा जों सोंथिखौ सोंसै तो चलिए शुरू करते हैं नोंथाङानोमोन नामा धनिराम नार्जारिया नोंथाङा जे 6टा साबजेक्टआव लेटार लानो हादों टपार जानो हादों नोंथाङा बोरै जानो हाखो दे रायजोफोरनो बे आंनि निउस चेनेलनि गेजेरजों फोरमायहरदो बोरै नोंथांनि एक्सपिरियेन्सआ दे फोरमायदो आरे फोरमायद' आरे नोंथाङा टपार जानानै मा फोरमायनो हालिया नामा होद सैमा नों इन्सपायार होबासो आं बुंगोन दा